सब गेजेरावहा बिटिसि इलेक्सन जानो बारा लुबैयो दा इउपिपि इलेक्सन माबायदि प्रिपारेसन जादों? इउपिपिएलाथ' दा जुदि इलेक्सना काउन्सिल इलेक्सना जायोबा दाबो देरहानायनि अबस्थाया जोंहा रेडि जानानै दं। जों दा साबसिननिफ्राय हामसिन जों खालामनो नागिरदों आरो बुंनो थाङोबा निसिमा समस्ति हिसाबैथ' थांनाय बाइ इलेक्सनाव 6,700 बेब'दानाव मार्जिनाव जों देरहानो थाखादों। दा होनब्लाबो जोंनि बे ओनसोलनि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो गुबुन गुबुन बिसिडिसिनि लिडार चेयारमेनफोर मेम्बारफोर आरो गुबुन गुबुन बुथ कमिटिनि जेनिखि दैदेनगिरिफोर बिथांमोना साखाफारा जागासिनो दङ आरो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। बेराफारसे जोङो बिपिएफ बेले हिसाबै बिपिएफ बेलेखौ माने मेल मिटिं खालामनाय नुनो मोनो। बेफोरनि माबाफोर प्रब्लेम जादों नामा बिपिएफ बेले? बेखौथ' नुगासिनो दङ। थांनाय समाव जोंना मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङा भाइस प्रेसिडेन्टमोन आरो बियो मोनसे समनि मोनथाम समनि माने बिथाङा मन्थ्रिमोन। बिथाङा दा बिपिएफ बेलेखौ नागारनानै जोंजों जइन जाफैबाय। लोगोसे गोबाव बोसोर डिपुटि चिफ हिसाबै दंमोन जोंना मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङाबो माने जेनिखि बिपिएफ बेलेनि जेनिखि आदर्श नीति बा मावनायनि जेनिखि टेकनिक मावनो रायजोखौ सिबिनो जेनिखि सुबिदा होआखै बिनि थाखाय बिथांमोना नागारनानै इउपिपि बेलेआव फैनानै रायजोखौ सिबिनो थाखाय बिथांमोना थाफैबाय मावगासिनो दङ। बेनिखायनो जों बुंनो लुबैयो बिनि अनगायैबो ओरैजाय माने हितेश बसुमतारी गागि सासे दैदेनगिरिमोन बिथाङाबो जोंनि बेलायाव हाबफैबाय। बिनि अनगायैबो ओरै देवर'आ नार्जिहारि बिथाङाबो जोंनि बेलायाव हाबफैबाय। मोनसे समाव बियो इएममोन सिगाङाव बिपिएफमोन बियो मोनसे समाव देरहाखांनायनि उनाव बिजेपिजों थांनानै इएम जादोंमोन खिन्थु बिजेपि आरो बिपिएफनि माबाफोरखौ मोजां मोनैनि थाखाय जोंनि बेलायाव बिथाङा दा हाबफैबाय। बिनि अनगायैबो गोबां ओनसोलफोर दङ जेरेखम सावरायग्रा बसुमतारी जायखौ बसुमतारी बिथाङाबो जोंनि बेलायाव हाबबाय आरो बिनि अनगायै ओरैजाय प्रभात बसुमतारी बिथाङा अबसे बिजेपिआव थांबाय खिन्थु धनन्जय बसुमतारीया जोंजों फैनानै दा बिथाङा इएम जागासिनो दङ बिथाङाबो बिपिएफनिमोन आरो बिनि अनगायै जय मुसाहारि सानथ्र'हायि बेबायदि फैनाय आरो फैबाय थानो नागिरनाय फैबाय थानाय जिनिसा जागासिनो दङ। दा बिसोरो जुदि ओरैनो मिडियायाव जुदि गोरा गोरा खोथा बुंदोंब्लाबो खिन्थु प्रेक्टिकेलि बिसोरो सिङाव दुरबल जानाया एकदम स्वाभाबिक जाबाय आरोखि। फैबाय थानाय समाव बिपिएफनि भबिसतआ माबायदि जानो हागोन? बिजेपिनि भबिसतआथ' मा जानो गोबाव सम 17 बोसोराव बिसोर गभर्नमेन्ट सालायदोंमोनब्लाबो दासो बिथांमोना बुंबाय थादों जे जों सरकाराव फैयोबा जों लेन्डलेस मानसिफोरनो हा होगोन होननानै बुंदों खिन्थु सरकारावथ' फैयाखै फैनो हानायनि बेब'स्थायानो गैला माबानो गैला स्क'पआनो गैला। खिन्थु दा जों नै दा जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनिखि सरकार बिटिआर सरकार काउन्सिल सरकार बे काउन्सिल सरकाराव दासिमबो जों गोदान गोदान आसनि गोदान प्लेनिं मास्टार प्लेन खालामनानै फैनायखौ नुबाय थानो मोनदों आरो बुंनो थाङोबा 5 बोसोरबाबो दा 4.5 बोसोर थांबाय बिनि गेजेराव खिन्थु अलमस्ट माने 1 बोसोर 3 मास बायदिया कर'ना भाइरासनि थाखायनो बिथाङा गावनि सरकारखौ मोजाङै सालायनो हायाखैमोन। नाथाय कर'ना भाइरास जोबनाय लोगो लोगो गोबां आसनि बिथाङा जोबोद खालामबाय थादों जेरै गैजारोङि गोरिबफोरनि थाखायबो अनसुंथाइ बिथांखि लादों आरो अनसुंथाइ बिथांखि लादों आलारि सोरां लादों ओमफ्राय ओरै सेल्फ हेल्प ग्रुपनिया माइनाव सोरां गुबुन बेबायदि आसनि लाबाय थादों आरो हा गैजारोङिफोरनो हा होनायनि खामानिया दासिमबो जोबनानै थाङाखै होगासिनो दं आरो होबावगोन। आरो मोजां खौराङा बेनो ओरै खैला मैला एरियायाव खैला मैला मालिबिथा एरियायाव गोबां फरेस्ट भिलेज दङ 37टा फरेस्ट भिलेजनि जेनिखि लेन्डलर्डफोर बिथांमोननि जेनिखि फरेस्टनि जेनिखि हायाव दंमोन फरेस्टनि साइसआव दंमोन बेखौ जों दा कनभार्सन खालामनानै मियादि बा रेभिनिउआव लाबोनायनि जों हाबाफारि मावगासिनो दङ। अलमस्ट कमप्लिटेड आरो बावैसोनि उनावनो बियो कनभार्सननि हाबाफारिया जोबहैनो हासिगोन आरोखि। दा नंखायनो बुंनानै फोजोबनो हाया मानगोनां प्रमद बर' सारा जे गोदान पलिसि गोदान जेनिखि थाखानाय प्रभिजनफोर दङ बेखौ दा इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ।